खुलुमबाय बयनिसिमबो गासैबो जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोन मैया जानानै थांनाय जिथुनाखि घटना बे जाथाया जाहैबाय बिराद दुखुनांथावना बाथ्रा जे जोंनि टीम प्रस्पेरिटीनि माखासे गथ'फोरखौ देबोरगाव गयबारि गामियाव जे लाखिनानै दोनदोंमोन बे समाव आंनो खबर फैदोंमोन आं बे समाव इउनिभार्सिटियावनो दंमोन बे इउनिभार्सिटिनिफ्राय थांनानै आं खबर लाहैदोंमोन बे खबर लाहैनाय समावहाय बिथांमोना जोंनि गारि आरो जोंनि मानसिफोरखौ बुनो माने एकदम माने नाजाबाय थादोंमोन आरो गारिखौ बुबाय थादोंमोन आरो बे समावनो जोंनि पुलिस जायफ्रा प्रखाखनिकफोर बिथांमोनाबो सफैनानै दंमोन बिथांमोनाबो सिचुएशनखौ नायनानै बिथांमोनाबो सल्भ खालामनो नागिरदोंमोन आरो जोंबो सल्भ खालामनो नागिरदोंमोन नाथाय मिस्टार आक्की बर'नि जायफ्रानाखि गुन्डाफोर आरो जायफोरानाखि डेभिड आरो डायमन्ड दिपनजय आरो मिस्टार पवन बिथांमोना आक्की बर' आरो पवन बिथांमोना सानैबो एक्स बिथांमोननि लिडावनो दिनै बैफोरबायदि जाथाया जादोंमोन आरो जों बे सिचुएशननिफ्राय जोङो फैनो नागिरदोंमोन नाथाय जोंनि मानसिफोरखौ जोंनि हस्टेलनि गथ'फोरखौ टीम प्रस्पेरिटीनि जायफोरानाखि गथ'फोर बिथांमोनखौ जायफोरानाखि बिपिएफनि सेंग्राफोर बिथांमोना जोंनि गथ'फोरखौ बुदों आरो आंखौबो इउनिभार्सिटि गेटसिम इभेन बिसोरो जोंखौ होसोदोंमोन जोंखौ एटेक खालामनो थाखाय जोंनि हस्टेलनि गथ'फोरखौ नाथाय बे जाथायखौ जोङो माने नायै जोङो बे बुस्थुखौ जोङो सह्य खालामनो हायाखै बे जाथायाव गोबां बिपिएफनि आखाइबो दङ गोबां बिपिएफनि जौ मदारु जायफ्रानाखि जौ लोंनानै जायफ्रानाखि दादागिरि बिथांमोना बे जाथायखौ खालामदों आरो जिथुनाखि भिडिअ नोंथांमोना नुनो हादों जिथुनाखि बुलाय सोलाय ओरै खालामनानै जिथुनाखि फेक एलिगेशन बेफोर बुस्थुफोरखौ बिथांमोननि लिडावनो जादों होननानै आङो बुंनो थाङो आरो बिथांमोना जिथुनाखि फेक एलिगेशन लानानै दिनै स्टुडेन्टफोरखौ मेनिपुलेट खालामनो नागिरदों मिस्टार आक्की बर'आ बुजिनांगौ बिथाङा गावनो सासे बारग' जेनेरेल सेक्रेटारिमोन नाथाय आं सासे प्रेजेन्ट जेनेरेल सेक्रेटारि जानानैब्लाबो आंखौ दिनै बिथांमोना ओरैबायदि माने साजायनानै दिनै गोबां खोथाफोरखौ लानानै फेक एलिगेशन होगासिनो दङ स्टुडेन्टफोरखौ मेनिपुलेट खालामगासिनो दङ बिथांमोना सानदोंखि माने इउनिभार्सिटिखौ स्टुडेन्ट पलिटिक्सखौ बिथांमोना गाज्रि खालामनो आरो बिथांमोननि जेनाखि सिमां नुनाय बे सिमां नुनाय फेलें जागोन आं बेखौ सानो आरो गासैबो फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोना थारखौ बिजिरगोन आरो नोंथांमोना गावनि बेसेन गोसा भटखौ दिनै जायफ्रानाखि केपेबल जायफ्रानाखि केन्डिडेट बिथांमोननि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार खालामगोन आरो आं सानो दिनैनि बे इलेक्शना पलिंआ दिनै मोजां जानानै थांगोन आरो बिपिएफनि जायफ्रानाखि गुन्डागिरिफोर बिथांमोना मोजाङै गावसोरनि मानसिफोरखौ सामलायोबा मोजां जायो मानोना बिराद जोंनि इउनिभार्सिटिनि पलिटिक्सखौ लानानै बिथांमोना पलिटिक्स खालामनो दा सानथों बेखौनो आं बुंनानै आङो बेयाव फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बयनिसिमबो